दिनैनि जि आदा बर'न बिथांनि गोथार सारादुनि सान बे हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय बाहागो लाफैदों। थारैनो बे मोनसे दुखुनि सान आरो लोगोसे बिथांखौ जोबथा बिदाय होनाय बिथांनि जि सोरगोआरि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे थानो हायो जों बयबो आर'ज गाबदों। बिथाङा बर' थुनलाइ आफादाव गोलाव सम खामानि मावबाय आरो हारिमुनि बिथिङाव, रावनि बिथिङाव, थुनलाइनि बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथाङा होबाय बे कन्ट्रिबिउसना जोंनि थाखाय जेब्लाबो मोनसे गिदिर एसेट जानानै थागोन आरो बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौ जों मालाबाबो बावगारनो हाया आरो बेखौ जों जुगामि खालामनो थाखाय दुलाराय बर' माहारियानो, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद जों बयबो नाजानांगोन। जिखिनि साहस आरो कमिटमेन्टनि गेजेरजों आनकमप्रमाइजिं भाबै आदा बर'आ हारियाव कन्ट्रिबिउसन होबाय, बे गोब्राब माखासे थासारियाव बिथांनि जिखिनि डिसिसनमोन बे जेब्लाबो गोसोखांथाव आरो बेखायनो सासे गेदेमा सुबुं जाय सुबुङानोखि हारिनि थाखाय आनकमप्रमाइजिं बादि खामानि मावदोंमोन बिथांखौ जोङो हरखाब गोमानाया जोंनि थाखाय गिदिर खहा आरो बे दिनैनि दुखुनि सानाव आं न'खरजों गसंथाबाय। लोगोसे बिथांनि आद्रा खामानिखौ जों बयबो खौसेयै जयै मोजाङै मावफुंलांनायनि थाखाय हाबा मावलांनांगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।